थांनाय किजा सालो जे B.J.P जनजाति मोर्चानि जे रविंद्र रियांग जे गिरिडा टिप्रान माया एबा आबो हायनि कक फिरक माने जे सावि तंग माने लुकुरावनो खोनारि तंग माने ता आबोनि ककनो नोंताबो बाहाय के लुकुरावनो आबोनि रिजन सायखना नायबा मेसेज नायसा हामबाय पिलावो जे बकक सामने हयतो बसिया फोनांनाय जोंनि भारतनि संविधान जोंनि इन्डियान कन्स्टिट्यूशन बाहाय सुजाक अबसिया फोनांमानाय जोंनि बबाग्रा नेतृत्वे जों ग्रेटा टिप्रालेन जे डिमांड खायमाने अबनो काल्पनिक गया माया जात अबास्तव महायनिया म बास्तव भारतनि संविधान नि क्लियर के सुजाक दङ 2 नং 3 नং दारावो बपरे नायखांखि सिनाय फेबा संसदनि उपर डिपेंड खाय जोंके अ जागा जों ताबक थांसा खलायै सबा खायखांगे भारतवर्षनि कुनो नेता मन्त्री चिनि ओ डिमान्ड रयाखे तंमांला तानेके जों इतिहास नु जे कबै तै खाबा साखलायै सबा खायखांगे जों मानो अमचिनि लाइबमाव नो प्रमाण होई फायखा दिनै बुबाग्रा नेतृत्वे जों सबा खायलेखा बुबाग्रा साखा बुरुरनो सेटलमेन्ट होनाय होनो आ जागावो बुरुरनि सेटलमेन्ट उइ थांखा आप्रो दिनै जनजाति मोर्चानि नेतारो कुनो बरनि बाङै कक सावै बरनि सलुशन कारिमेया रविंद्र रियांग बबनि रियांग कम्युनिटी चिनि ताखोग रियांग बरनि जे 24 बोसोराव जों जालुं तंमायनो बर कक साइमेया बरखि जे प्रफरनो चिनि थानसानो सकागनानि बागैसि अमहाय फेमलगनानि कक सावो अ बास्तव कक सावो जों थानसा तंखा हेंके जों ग्रेटा टिप्रालेन या तै बुद्धिमान कतरफासि जों आदाय खायमान जे कुनो वाना जानाय गरै बाहाय बर गोबांमा कक सानाय चिनि टिप्रासानो जों जाल खायनायनि बागै बरनि पार्सोनल बेनिफिट नि बागै बर कक सायमानाय बरनि आसो पावर गरै जे नग माया नग रोया अमहाय हमान्द्र सिंनाय ग्रेटा टिप्रालेन न कासमानाय के गरै महाराजा नि नेतृत्वे जे जों सबा खायमान न के कासैमाया जों